लोगोफोर बासुबिनि बार्थडे जानो थांनो नागिरदों जोङो इसिनि माबानि गारिजों थांनोसै MLA सारनि फिसाजो बासुबि खोन्थालांबाय थानोसै नोंथांमोननो र' एसे फिसासो खालामदों रावखौबो लेङाखै उन्दै गथ'फोरखौल' लेंदों आरो ओमफ्राय आं लोगो मोनना आंखौ लेंहरफाबाय ओंखायनो थांसै आङो फैबाय लाखुमाग्रोखानोसै आं MLA सारनि न'आव मोनफैबाय नै नायदो लोगोफोर न' फैगासिनो रायलायनो गिदों है न' मोनसे आया माने एफा गोलाव जाखो न' गोजामा बै मोनसेयासोमोन दा जि गोबाव जाबाय आं फैयाखैमोन ना नायलांदो एबार नै नुगासिनो ओरैजाय वालाबो जाजोब्बाय नै न'आ नायदो लोगोफोर जि मोजांखा आयौ एफा मानसि दं आं लाजिनानै थैनोसै र' दा खोन्थालांसै मोनफैनाय लोगो लोगो मालाय जोंहासो जिरायगोन र' बार्थडे गोलानै मोजां साजायदों नै रायजोफ्राबो जों फैदों जोंहा बार्थडेयावनो न' नै ओरै जागासिनो लोंगासिनो ओमफ्राय बिसिनि सारमोननि न'खौ एसे खोन्थाबाय जाजोबाखै आरो बानायगासिनो दासो नै MLA सारनि फंबाय ओमफ्राय रावबो गैला माथो बासुबि गोजौआव गाखोलांग्रायालाय बोरो नै बार्थडे हेपि बार्थडे उइस खालामहरदो गासिबो MLA सारनि फिसाजो नै आंजों बिराद लोगो मोनयो मावजिसो होनो आं बेखौ फैद' क्रिस्टियारजों फैद' नै क्रिस्टिजों आंजों फैदों जोंहा मालाबानो आंजों समान जाहैबाय नै सिख्ला देरबाय समान जाखाबाय बेसेबां बोसोर जाखो दे बुंनानै लादो स्कुलावबो थाङाखै जाला 10 बोसोर जाबाय माबायाव फरायो क्लास 4 आवहाय जोंनि स्कुलावनो फरायो आरो ओमफ्राय स्कुलाव थाङाखै बार्थडे जाफैबाय मा जाहोहरो बासुबिया जोंनो दिनै थांखाला जोङो बासुबिनि जाग्राया बार्थडेनि दा फटक लागोन दे बासुबि फै अयथासार थगायसुला आंखौ जि थगायदों पार्सनेलि माबा माबि बिराद थगायनानै दं आंखौ ब्लगसो खालामदों आङो आरो फट' खेबनानै होनायावबो थांलायखो फट' लानोसै र' एसे हाबानियो दहाय होनखादोंमोन जोङो हाबानि रमेशनि हाबानि नै मेदाम लाहानि रुम नायनो र' लाहानि होनफ्लांदों नै सिलिंआ जि मोजां होखादों स्मार्ट सिलिं होखाबाय मालाय नै आयनायाव नुलायबायलै रुमालाय बिदिनो थाखागोन आरो मानसि बुरजाना बैखौसो मा दं लेट्रिन बाथरुम ए मोजां जाखाबाय गोग्गोम गुवारनो न' गंथाम गंब्रैबाबो बहायनो हासिगोन बे मेदाम मोननि माने न'खौ दासो बानायहांदों नालाय ओंखायनो जाजोबाखै इदि आरो बेथ' जाजोब्बायानो कमप्लिटानो रुमा न' बियो बेलेग रुमासो र' दाना बेलेग रुम ओमफ्राय नैबे किटचेन आयु सुथुलायलांबाय नै किटचेनाबो बानायगासिनो प्रसेसआव दंबाय थायो आं बैखौसो होननाय बायदि मोनाखैमोन किटचेनखौ ओइ मोनसेखौ ए बक्स जादों आरो उखुन्दै थांग्रा संफेरनोबो मोनाखै बारा मिथिया मोनाखै आंबो नाथाय मबाइलाव नुनानैसो गावसोर कम्पानियानो फायना होलांदों ए बानायगासिनो दासो प्रसेसआव दं बे किटचेन जागोन आरो न' सिदा सिदाखा ओरैजाय ओमफ्राय नैबेयाव सोर थायो बासुबि उन्दुयो उन्दुआ दा उन्दुदों सिखारदों औ ओइ माबाखौ मोजां नुसोदोंलै फालेंखौ नै फालेंनि डिजाइनखौ मोजां नुसोदों आं अर्डार होनो नागिरा नै बिदिनो आगर दाननाय मोजां मोनदों आं नै बिदि आगर दाननायखौ मोजाङानो माबा नामा इयो बक्स फालें रेडिमेडखा रेडिमेड दानखाना लाबोनाय दाम लादो न' दाम लाखागोन
नै ओरैबो उनथिंजाय मोजां नुदों डिजाइनखौ मोजां नुदोंलै ओमफ्राय नैयाव सोर थायो बाब रिं लाइट मा लाइट सोर लाबोखो बेखौलाय सोर ब्लक खालामो बेफोरो ए ब्लक माबा दं इहाबो ब्लक दङ नैबे आरो आगर भिडिअ बानायगासिनो ए ब्लक होनबालाय ओरैजाय लेट्रिन बाथरुम न' नै ओरैबो दङ रुमा बेबो प्रसेसआव सोलिगासिनो न' बानायबाय थादों नै खोमसिथार जानो जाबाय लाइट होबानो थाजासिगोन दा टाइल्सफ्राबो जाजोबखाबाय नै ओमफ्राय ओरैजाय लुगासिनो ओरैजायबो नैबे दै टेंखि खोन्थाजोब्बाय आं दिनै हाबानि रमेशनि हाबानि नै आं दहाय सोनानै लादोंमोन लामायावसो होदोंमोन होनखादोंमोन फदमा दा गिफ्टजों थांफाबा होननानै बेखिनियानो आरो प्रसेसआव दंबाय थायो मायाबा जाबाय मायाबा जायाखै बानायगासिनो बेलाय बार्थडे गोला नै ओरैजाय बियो हल रुम बियो ओंखाम जानोसै नै जोंहा बासुबि मोजांसो दा नोंहालाय सावनाया गोथाव जादोंमोन सावनाया ओंखाम जानानै थांसै जोंहा बासुबि मोनाव ओंखाम जाखांबाय बार्थडेनि दे माबाफोर होनदो दे आंनि साबसक्राइबारफोरखौ माबाफोर बुंदो दे मा बुंनो दा साबसक्राइब खालामनो होदोब्रा साबसक्राइब खालामना हो बिसिनि चेनेलखौ नै माबानि बासुबिनि गिफ्टआ नै गिदिर आयौ आंजोंनो समानखा नै बासुबिनि लोगो बेखौ लानानै उन्दुनोसै आरो नोङो नै बेबो नै ओरैबो गिफ्टआ 1 2 3 4 दिनै मोननाय गोजा दा इयो बासुबि गिफ्टआ दिनैनि गोजा दा नै जि बुरजा थांसै जोंहा जाखांबाय नालाय दोनलांसिगोन ड्राइभारा आलासि दंबावो आलासिफ्रा जाबाय थासिगोन ओमफ्राय जों थांसै जाखांग्रोबाय